ओइ आलफ्रेड नों मा रोंगौलै हा स्ट्रं खालामो। मोननैसो खौरां आपडेट होनो आखायाव लादों। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै क'क्राझाराव बुथारजानाय जाथायखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सानैबाव। दा बे खौरांखौ होयैनि सिगां सोर सोरमोन जोंहा मोनसे खौरां भाइराल जाबाय थादों। जोंनि जाय उन्दै थाखोनि फरायसाफोरनि फरा बिजाब बेखौहाय दाख्लै मानगोनां डक्टर आलफ्रेड बिथां सारा बुफ्रुसारनानै होनायनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन भाइराल जानायखौ नुनो मोन्दों। बेनि सायाव गोबां भिडिअ बानायदों आरो बिनिफ्रायबो दुखुनांथावसिन गाज्रिसिन जाथाया जोंनि गेजेराव जानानै दंबावो बर'फोरजों। बे सोलोंथाइ बिफाननि सायावनो बेखौ गोबांथार लिडारफोरा नटिस खालामगोन ना खालामाखै, नायगोन ना नायाखै आं मिथिया, नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन, नाथाय आं बुंना होगोन बेखौहाय। दा बिनि गेजेरावनो खौरांखौ फुल लाबोयैनि सिगां जोंहा मानगोनां नीलकान्थ गयारी बिथां मोनसे समाव जोंनिनो फोरोंगिरिमोन। बिथाङाबो फोरोंगिरि बिबानाव थानानैब्लाबो माखासे खोथाफोरखौ बुंजोबनो हाया होननानै मा इसारा होनो सानदों बिथांनि बिबुंथिखौ आं खोनासंहोग्रोगोन नोंथांमोनो, बिनिफ्रायसो आं रियेल आपडेटआव फैगोन। जोबोद दुखु गोनां बे आसलथे बाथ्राफ्रा। दाख्लैबावै FLN नि जि मोनसे बिजाब SRTआ दिहुनबाय, बेवहाय गोरोन्थियानो गोरोन्थि। दा बे गोरोन्थिखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थेलायनाय सोलिदों। थुनलाइ आफादा जों रावजोंबो बाथ्रा दान्थेनो जों थाङा, नाथाय जों इतिमध्य सरकारनो जोङो 7 एक्सपार्ट कमिटिनि नामखौ जों हरबाय आरो बियो नैबे 5 फेब्रुवारिनिफ्रायनो जोंहा माने सानब्रैनि मोनसे एक्सपार्टफोरखौ लानानै मा मायाव गोरोन्थि जादों बेनि सायाव बेखौ सोदांनायनि मोनसे हाबाफारि जागोन। आसाम सरकारनि जि बर' बिजोंनि सायाव जि पलिसि, आं जुदि बुङोब्ला थोंजोङै सासे बिबानगिरि हिसाबै मोजां नङा। जोंहा दिनै बुंदों जे 6.3 जों बिथार गोरोबथानि गेजेरजों स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौ, कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौ। नाथाय आसाम सरकारनि जि गोसो बेखौ नुयोब्ला माने एसे माने एरायनानै सोलिनो नागिरनाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। दिनै जोंहा मोनसे एखेबारे गोथां मोनसे सावगारि, नैबे धोनस्रि जिल्ला गलाघाटनि सिङाव थानाय धोनस्रि जिल्ला बर' थुनलाइ आफाद दङ आरो लोगोसे नैबे गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफाद। बेवहाय मात्र एमइ स्कुला 2 दङ, 2बो भेन्सार। LP स्कुल दङ, बे LP स्कुलफ्राबो थैहां बरफहां, फोरोंगिरि गैयिनि थाखाय, आरो बेवहाय जेबो इनफ्रास्ट्राक्चार गैया। आरो बेनिफ्राय नैबे धोनस्रि जिल्लानि सिङाव जोंहा गंसेल' गोजौ फरायसालि दङ, हाइ स्कुल, बेबो भेन्सार। दा बेखौ नायोब्ला माने जोंनि बर' बिजोंनि जि फैबाय थानाय सानाव जि हालोद, बे हालोदा जोबोद माने गिथावथाव। आं जि नुबाय थादों आथिखालाव सावगारिया एसेबो मोजां नङा। आं बेखौ नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों रोखा रोखायै मिथिहोदों। नोंथांमोना बिथां सारनि बिबुंथिखौबो खोनानो मोनबाय आरो लोगोसे रियेल जाथाय बर'फोरनि गेजेराव बिराद खहा जानो थांगासिनो दङ साख्रिनि बेलायाव, आरो अलरेडि जाबाय, जाहांबायानो होनदो। गोबाङा आन्दाज लागोन ना लायाखै आं मिथिया, आं बे खौरांखौ होगोन। बिनि सिगां जोंहा क'क्राझाराव बुथारजानाय सन्देहजों सानै जा गोथै सह मोन्दों, बिनि खौरांनि सायाव पुलिसा मा बुंदों, पुलिस बिफाना, बेखौ खोनासंग्रोनो हागोन। এটা 1:30 বজাত এটা ইনফৰমেশ্যন আহিছিলে কোকৰাঝাৰ থানাত যে এটা ডেড বডি পোৱা গৈছে, এইটো বেথাগাঁও বামুণপাৰাত অন্তৰ্গত। কিছু সময়ৰ পিছতে আৰু এটা পালোঁ যে তাৰ ওচৰতে এৰাউণ্ড 1 কিলোমিটাৰ দূৰত আৰু এটা ডেড বডি পোৱা গৈছে। আমি ডেড বডিৰ পৰা আইডেণ্টিফাই কৰিলোঁ। তাত এজন মহম্মদ বাছা শ্বেখ বুলি এজন আছিলে আৰু ছেকেণ্ডজন ডিজিজ আছিলে প্ৰদীপ বসুমতাৰী। আমাৰ ইনিচিয়েল যোনটো ইনভেষ্টিগেশ্যন, আমি এইটো গম পাইছোঁ যে 2টা ঘটনা কোৰিলেটেড হয়। আমি কিছুমান এভিডেঞ্চেছ পাইছোঁ যোনটো একেটা এৰিয়াতে হোৱা বুলি গম পাইছোঁ। কিন্তু এতে নিজৰ মাজত স্কাফল হৈছে নে কোনোবা তৃতীয় ব্যক্তি ইনভলভ আছে, সেইখিনি আমি ইনভেষ্টিগেশ্যনত চাই আছোঁ। প্ৰিলিমিনাৰী আমাৰ খুব বেছি দেৰি হোৱাই নাই, আমি গোটেই CDR-TDRখিনি কালেকশ্যন কৰিছোঁ আৰু আমাৰ ইনভেষ্টিগেটিং অফিচাৰে আৰু আমাৰ ক্ৰাইম চিন অফিচাৰে গোটেইখিনি এভিডেঞ্চেছ লৈছে। আমি খুব সোনকালে কোনটো ঘটনাটো কি হৈছিলে আমি উলিয়াবলৈ সক্ষম হ'ম। थ' नोंथांमोना नैबे खौरांखौबो मोननो हाबाय। दा बिथां आलफ्रेड सार बिथांनि बुंनायखौ गोबाङा भिडिअ बानायदों, खायफा गाज्रिबाबो रिएक्सन होदों, नोंल' गोरों नामा बुजिनासो सानोमोन एक्सेट्रा कमेन्टबो होदों, खायफा राइट मोजांबो होदों। नाथाय बिथां सार डक्टर आलफ्रेडआबो गावनि रोंगौथि आरो साननो हानायजों माखासे जाय सैथो रियेलिटिया मा जागासिनो दं बेखौसो भिडिअ बानायदों। दा बेखौ गोबाङा खायफा नेगेटिभबो लानो हागौ, पार्टिखौ लानानै इदि
नाथाय बावथ' जों पार्टिखौ नुहुराखै बिथाङा सोरबा पार्टिजों लानानै बुंदों ना मादों बर' हारिनि थाखाय जि खहा जानो थांदों आरो जा बेनिफिट जानांगौ बेखौसो फोरमायफैदों। थिग बेबायदिनो बर'फ्रा जबावबो दायो बिराद खहा जाखाबाय साख्रियाव। बे बोरै? थ' साख्रियाव बोरै खहा जाखो होनोब्ला बर'फ्रानो बांसिन साख्रि मावनाय दंमोनदां जोंनि आसामाव होनोब्लाबो गोरोन्थि जानाय नङामोनदां जाथि हिसाबै। मानो? जोंहा बर' मिडियाम दं। बर' मिडियामाव सोर फोरोंनो हायो? बर' टिचारफ्राल' फोरोंनो हायो। खोब हाथारोब्लाबो 101% सोरबा हारसा सोरबा बांगाल बाङालिफ्रा जायफ्रा सोलोंथाबथारनाय बैसोर बर' फोरोंनो हायो माखासेया, नाथाय 10% रावबो हाया। मानो होनब्ला जोंनि रावा गोब्राब, माखासे रावफोरनिफ्राय बांसिन गोब्राब होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। थिग बेवहाय दा गासैबो आयदाखौ इंराजि बानायनानै होजोब्बाय। थ' जाय साबजेक्टफोराव जाय आयदाफोराव बर' टिचारफ्राल' फोरोंनो हायोमोन, जाय आयदाफोरनि थाखाय बर' टिचार गोनांथार जायोमोन, जेरै बिगियान, सानखान्थि, साइन्स, मेथ्स, हिस्ट्रि बा जारिमिन, ससियेल साइन्स बा जायखौ जोङो होनो समाज बिगियान, बैफोर साबजेक्टआवहाय जोंहा थन्न फिसा क्लासावहाय जोंनो बर' टिचारखौनो गोनां जायोमोन आरो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बर' टिचार रिक्रुइटमेन्ट खालामनानै होबाय थानांगौ जायोमोन। जे बर' रावैनो बुजायनांगौखाय एक्सप्लेन खालामनो बर'फ्रानो बर'फोरनि पजिसन खथा ओंखारबाय थायोमोन साख्रिया। दा डाइरेक्ट इनडाइरेक्ट गासैखौबो माखासे साबजेक्टखौ इंलिस बानायना होजोबनाय लोगो लोगो दा बैयावहाय बर'फ्राल' फोरोंनो हानाय साबजेक्टआ गुबुनफ्राबो फोरोंनो हानाय जाबाय। थ' अबभियासलि सैथोयैनो जों नायनो थाङोब्ला गुबुनफ्राबो बेवहाय इंलिसबालाय मा, नोंनि गथ'आ रोंदा रों फोरोंफैनो स्कप मोनजोब्बाय, बैसोरबो साख्रि लानो हासिगोन एबार। बर' नंलाना बेथ' इंलिसावसो एक्सप्लेन खालामनांसिगोन। बयबो इंलिसखौथ' बयबो कम्पालसरि लाखायो आजिखालि। इंलिसनि बेफोरखौ फोरोंनोबाथ' बैसोरबो स्कप मोनफैबाय जोंनि जायगायाव। जे जायगायाव बर'फ्रा 100% स्कप मोनोमोन साख्रियाव, दा गुबुन जाथिफ्राबो बाव स्कप मोनफैजोबसिगोन। जेनेरेल बानायनानै होनाय जाबाय। अब्ला जोंनि बिसिबां साख्रिफोरा लस जाखो बा जानो थांगासिनो दङ, बेखौ जोंनि लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा थाल लागोना लायाखै आरो जोंनि गेजेराव बुंथिनानै होदोंना होआखै आं बेखौबो मिथिया, नोंथांमोनानो बुंनो हागोन। थ' बर'निनोखामोन गासैबो। मानो होनब्ला बर'आ बर' साबजेक्टखौ लानानै, बिमा रावखौ लानानै, बिनिबो अनगायै जोंहा गुबुन साबजेक्टफ्रा जेरै सानखान्थि, बिगियान, समाज बिगियान, जारिमिन, बेफोरो गासैबो जोंहा बर'नि लिरनायमोन, बर'आव फरायनो मोनोमोन। थाखो 5, 6, 7, 8, 9 बेफोरो बा 10सिम। दा बेफ्रावहाय इंलिस बानायना होजोबनाय लोगो लोगो दे जों गाज्रि जादोंबो होना इंलिस बानायनांगौ, नाथाय साख्रि हिसाबै जब हिसाबै नायोब्ला जोंना एखेबारे गैला, सेस। थ' बेखौ सोरबा खेर लादोंना, दिनैनि दिनाव सोरबाफोर मोनसे मोननै मोजां खोथाखौ बुङोब्ला रावबो सेरबो खालामा आरो पार्टिखौ लानानैसो गोरों देखायदों मादों होनो, जे रियेलिटि बेखौ बुङोब्ला। थ' बेखिनियानो आपडेटआ। जानो हागौ गासिबो जायफ्रा नायदों एसेबाबो बुजिबाय, बुजिदोंब्ला कमेन्ट होनो हागोन। आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय। लाभ इउ अल।